बे समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय गसाइगाव सिविल हस्पिटालाव मोनसे बिखाखामथाव एबा दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। नंगौ, गसाइगाव सिविल हस्पिटालाव डक्टर आरो नार्सिं स्टाफनि गोरोन्थिनि थाखाय डिलिभारि जानो गोनां मामुनि मुसाहारि मुंनि सासे आइजोआ जिउ गोमानांनो गोनां जायो। थारैनो खनसे नङा खननै नङा जावले जावले बेबादि जाथाय जाबाय थानायखौ नुनो मोनदों गसाइगाव सिविल हस्पिटालाव। गसाइगाव हाब्रुबिल सिविल हस्पिटालनि साखाथियाव थानाय मास्टारपारा गामिनि जनपुर मुसाहारिनि बिसि मामुनि मुसाहारिया उन्दै गथ' जोनोम होनो थाखाय जनपुर मुसाहारि बिथाङा गावनि हिन्जावखौ गसाइगाव सिविल हस्पिटालाव लाबोदोंमोन। नाथाय डक्टर आरो नार्सिं स्टाफनि सांग्रांथि गैयैनि थाखायनो गथ' जोनोम होनो गोनां मामुनि मुसाहारिया जिउ गोमानाङो। जनपुर मुसाहारिनि आंगो बिसि मामुनि मुसाहारिखौ लांनाय समाव रिसिभ खालामग्रा डक्टर हाफिजुर रहमान, इमारजेन्सि डक्टर ममिता सेन, डिउटी नार्स रायमुथि नार्जारी बिथांमोननि सायाव बिटिसि सरकार आरो प्रशासना मा एक्शन लागोन? लोगोसे डक्टर आरो नार्सनि बेबादि सांग्रांथि गैयैनि थाखाय बिसोरनि सायाव गसाइगाव पुलिस स्टेशनाव एफआईआर बो होनाय जायो होनना मिथिनो मोनदों। खुलुमबाय, आङो नैबे हाब्रुबिलनिनोखा, नैबे हस्पिटाल सेरनिनोखा। आंनि नामा जनपुर मुसाहारि। माने आङो मैया बिसिखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन। माने डिलिभारिबो दंमोन नालाय मानसिया। ओमफ्राय माने उदै सानाय जाबाय थानायखाय माने जानायनि टाइमबो जाबाय खोमा साननानैहाय न'निफ्राय लाबोदोंमोन आरोखि बेलासिम, बिदिनो 6:30सोआव नैबे आरएनबि सिभिल हस्पिटालाव। ओमफ्राय लाबोनानै डाक्टारखौ लोगो मोनदों, सासे गायनो डक्टर। ओमफ्राय बियो नायबाय आरोखि, ओमफ्राय नायनानै बियो टाइम जाथ'वाखै जाबाय आरोखि। टाइमालाय जाखायाखै जानायालाय टाइमा। ओमफ्राय उदै साबाय थानाय नालाय उदै सागानानै गाव इन्जेक्सन मोनसे ना मोननै थुनानै माने दिनै हरसे थानांगोन। ओमफ्राय दा मुलि होनाय जाबावगोन हरावहाय। ओमफ्राय दिनै हरसे एडमिट जानांगोन जाबाय नालाय। थारमाने होनबालाय थानांगोन डाक्टार होनदों होनबालाय साननानै आंबो दोनबाय आरोखि, हरसे एडमिट खालामबाय। ओमफ्राय खालामनानै ओमफ्राय हरावहाय नों डाक्टाराबो फैयाखिसै। ओमफ्राय दाना नार्स सासे दंमोन, बिदिनो 10:30 नेदों आं। होमबाबो डाक्टारबो गैया नार्सबो गैया, मुलिबो दौफैया। ओमफ्राय उनावहाय फैद'थारैनि नार्स बर' दंमोन सासे, मारबा नाम होनदोंमोन बेखौ, रायमुथि नामा, रायमुथि नार्जारी। सिनियर आरोखि बियो, एसे गोबावखासै। बेनाव सोंदोंमोन आङो, बायद' माने मुलि सार लिरना गालांदों होनलाय, मुलिखौ मानोथो होआखै होननानै। आंखौ माने फंसे होननायावनो ओरैबायदि रायबाय आरोखि बियो, हुमखि होनाय बायदि दाद्रि होबाय आरोखि आंखौ। बे रायमुथि नार्जारीया नार्सआ माने नों डाक्टार नामा नों मा नामा जाबाय आरोखि आंखौ। आं जास्ट खालि सोंदोंल'सोमोन, खेबसेल' सोंदों आरोखि आङो, माने बायद' सारआ मुलि लिरना गालांदों होनलाय होननानै। ओमफ्राय बिदि होननायावनो ओरैबायदि रायबाय आरोखि बे आंखौ। ओमफ्राय माने आङो रायनानै गाव माने गावनि रुमाव हाबनानै सिरि थाबाय आरोखि। ओमफ्राय सिरि थाहैनानै उनावथ' ओंखारखायाखिसै। ओमफ्राय बिदिनो अखा खमफ्लेट थानाया बिदिनो जाहैबाय, आंबो फैफिनबाय। गैयाबो खोमा सानदों आं, मुलि गैया होननायखाय। माने बे नार्सआ होनबाय नालाय, माने नोंसोर डाक्टार नामा मा नामा होननानै, दङबा जों होखागोन जाबाय आरोखि। बिदि जाबाय नालाय आं सानदों आरोखि लिरमारलाङाखिसैबो नामा सानदों आं। खिन्थु डाक्टारा आंखौ बुंलांखादोंमोन आं मुलि लिरना गालांबाय, दायो होगोन बे नार्सफ्रा होगोन होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय नार्सफ्रासो होफैयाखिसै। ओमफ्राय उनावहाय डाक्टाराबोथ' हराव फैफिननो होनदोंमोन, डाक्टाराबो फैयाखिसै। ओमफ्राय उनावहाय फुं जाबाय बिदिनो, फुङावहायथ' जोंना आंनि बिसिया माने मोजाङै दं आरोखि, गावनो हारसिं थाबायो, साहा सुहा बिस्कुट गावनो जाजोबलायदों, हारसिङै बाहेरायाव थांदों, हासुहैदों मादों। ओमफ्राय उनावहाय माने गाहाम बै माबा जिनिस फैयोना बिसिनावबो डिलिभारि जानोसैबा, बेबायदि फैनायखाय माने जासिगोन खोमा साननानैहाय माने बे डिलिभारि रुमावहाय लांबाय आरोखि, लेबार रुमावहाय। ओमफ्राय लांनानैहाय बाव लांनानैहाय माने एनएस मोनसे होदों होनदों बिसोरो, एनएस मोनसे होदोंनो, सेलाइन एनएस। ओमफ्राय होनानै जा गरम मोनबाय आङो, फांखा होदो होनदों जाहैदों। ओमफ्राय दाना फांखाखौ होना होदों नामा। ओमफ्राय बिनि दसे उनावनो आं खबर मोनबाय, माने मानसिया गैला। आंबो माने न'आव थांग्रोदोंमोन, आङो हरावबो आं दंखायोमोन। ओमफ्राय आङो न'आव दसे थांग्रोदोंमोन आरोखि। न'आव दसे थांग्रोनानै फैबा बेबायदि जाहैबाय आरोखि। फुङावबो ओमफ्राय डाक्टारखौ एक्सट्रा फन हरदों, डाक्टारा गैया, फनबो हमा फैयाबो। गावनि डाक्टार लोगो, नैबे डाक्टार हिनजाव दं सासे, नामखौ आं मिथिला, बेबो फन बुबाय थाबाय होनबाबो फैया बे ममिता दास, औ डाक्टारा बे हिनजावा। बेबो फन बुबाय थाबाय, बे बुबाय थाबाबो फैया।
ओमफ्राय रुमखौ सोंबा बे माखासेफ्राबो रुमखौबो खिथाया मानसियाथ' खहा खालामखायो नैबे जोंनि आरएमनि सिभिल हस्पिटाल खाथियावनो ओमफ्राय हरावबो बे हरसे फैखायाखै आरो फुङावबो इमारजेन्सि माबाबो गैया जेबो गैया फुङावहाय फन बुबाय फुङाव गावसिनि डाक्टारा फन बुबाय नायब्लाबो फैयाखै ओमफ्राय उनाव बिदि जानानै ओमफ्राय नै उनाव मानसियाथ' एसे सानाया बारा जानाय बायदि जाहैबाय दा बेहाय लांबाय लेबार रुम सिङावहाय दा लांनानै दसे उनाव बिदि खबर जाहैबाय आरोखि आंथ' साननाया बेनो बेथ' डाक्टारनि भुल डाक्टारा फैनो होनदोंमोन गाव खालामफैयाखिसै ओमफ्राय बे नार्सखौ गाव दायथ' होलांदोंमोन आं मुलि लिरना गालांबाय नों मुलि दौनांगौ टाइम मथन बे नार्सआथ' आंखौ मुलि लिरना गालाङाखैसो होनना बुंदों दा गावखौ लिरनानै गालांदों दहायबो स्लिपखौ गावनो डाक्टारनो देखायबाय बेफोर बर' माना मुलि लिरना गालांदों दा नार्सआ होआखै जानांगोन आंथ' बिजिरनाय नांगौ जेनेबा मानो एसेबां केयारलेस जादों मानो सासे बेमारि बे डिलिभारि मानसिखौ मानो बेबायदि बेबहार खालामनो मोननांगौ बिजिरनाय नांगौ आंनो बे आरोखि आंथ' बेनो खावलायनाया आङो बे सारनिसिमबो जोंनि मानावदे जेनेबा बिटिसि सरकार सारनिसिमबो हाग्रामा सारनिसिमबो गासिनिसिमबो आरोखि आङो बेखौनो लुबैयो माने बेबहारफ्रा थिग जानांगौ आरो डाक्टारफ्रा टाइम बाय टाइम बेहाय जेबो माने डिसिप्लिन मेनटेन खालामा माने खुनु टाइम गैया फैनायनि एखमबा नों नांगौ मोना एखमबा नाङैयावसो मोनो बेफोरबायदि सोलिगासिनो आरोखि बे हस्पिटालावहाय ओमफ्राय नार्सफोरनि बेबहार थिग नङा मुलि दौनांगौ टाइम जादोंमोन मुलि दौना गैया होननायावबो ओरैबायदि रायजानांगौबा होमबाथ' बियो बिराद गाज्रि बेबहार जागासिनो दङ दा बेफोर गासिबो थिग जाजोबनांगौ आरो जाहाथे बिदि जाया आरोखि आंथ' आं खोमानानै लानांखाबाय बेफोरबायदि बिसिनि भुलावनो आरो आं सानो बेहाय डाक्टार नार्सफोरनि बे 100% एसेबाबो भुल दङ प्रसासनाथ' बेनो जिखुनु बे डाक्टारफोरनि सायावहाय एसे एक्सन लानांगौ जाहाथे बिसोर गोख्रोङै जायो बिसोर जाहाथे नेक्स्ट टाइम बेबायदि जाहाथे खालामनो हाया आरो आंनावबो जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेमा जाया बिनि थाखाय आङो खावलायो आरोखि